खुलुमबाय बयखौबो आंनो switwni Lama चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासागिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङा बयनोबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावबाय आरो बे टपिकआनो जाबाय गावखौ थिग खालामब्लासो देरहानायखौ मोननो हायो। गावखौ थिग खालामब्लासो देरहासात जिबन दानो हायो। बे टपिकनि सायाव जों इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंनो हास्थायदों जों फरायनानै खोनासंग्रोनि मोनसे बाइबेल पार्टनिफ्राय 2 तिमथि 4 अध्याय 7-8 पदखौ जों फरायनानै खोनासंनि। नोंथांमोना खोनासंदो, आङो फरायनोसै गोथार बाइबेलनिफ्राय। आङो मोजां दावहा नांनायखौ दावहा नांबाय, आङो खारनायखौ फोजोबबाय, आङो फोथायनायखौ आवथायबाय। दानिफ्राय धोरोमनि मालाया आंनि लागै दोनखाजाबाय। फोरबो धोरोमिया बिसार खालामग्राया बे दिनाव आंनो, नाथाय आंनोल' नङा, बेनि नुजाफैनायखौ लामा नायनाय साफ्रोमनोबो बेखौ होगोन। जोङो जोंनि गोथार बाइबेलाव तिमथिनि लिरहरनाय पावलनि सिटि गांनैनि लिरहरनाय बिजाबाव जों फरायनानै खोनाबाय। जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय तिमथिया सासे इसोरखौ गिग्रा जोहोलाव। बिनि नखरा बेबादि इसोरखौ मानिग्रा आरो फोथायग्रा नखरमोन। बे जोहोलाव जानायखाय तिमथिनो पावला गांनैनि सिटिनि गेजेरजों बियो फोरमायहरदों। आङो मोजां दावहा नांनानै फोजोबबाय, खारनायखौ आं मोजां साबसिन खारनानै खारनायखौ दोनथ'बाय। दानिफ्राय आंनो धोरोमनि मालाया दोनखाजाबाय, आङो फोथायनायखौ आवथायबाय। नाथाय बे मालाया, बे गोथांनि मालाया आंनोल' नङा, फोरबो जिसु ख्रिस्टनि फैफिननायखौ फोथायग्रा साफ्रोमबो, लामा नायग्रा साफ्रोमबो बे गोथांनि मालाखौ मोनगोन। गोथार बाइबेलाव पावला बे सिटिकनि गेजेरजों मानसिफोरनो फोरोंनो हास्थायदों तिमथिनि गेजेरजों। जोङो फर एग्जाम्पल सासे मानसिया गेलेनायनि फार्स्ट प्राइजखौ मोननोब्ला बियो साबसिन गेलेनांगोन आरो खारनायखौ साबसिन बियो खारनांगोन, अब्लासो बियो देरहासात जानायनि साबसिन फार्स्ट पुरस्कारखौ प्राइजखौ बियो मोननो जग्यता दङ। फार्स्ट प्राइजखौ मोननो थाखाय बियो जग्यता दङ। थिग बेबादिनो जों ख्रिस्टियान जिबनाव इसोरनिफ्राय अननाय मोननोब्ला जोङो साबसिन फोथायनायखौ मावनांगोन आरो जोङो साबसिन जिउनि दावहाखौ नांनांगोन आरो जों फोथायनायखौ आवथायनांगोन। अब्लासो जोंनि थाखाय गोथांनि मालाया, जोबनो गैयै गोथांनि रंजानाय गोजोननाया जोंनि थाखाय दोनखाजाबाय, जोंनि थाखाय मोनगोन। नाथाय बे मालाया आंनोल' नङा, जायफ्रा खारग्रा, मोजांसिन खारनायखौ खारनाय बादि खारग्रा, ख्रिस्टनियाव फोथायग्रा, ख्रिस्टनि जिबनजों, ख्रिस्टनि बाथ्राजों जिबन जापन खालामग्रा साफ्रोमबो बे पुरस्कारखौ मोनगोन होननानै पावला तिमथिनो सिटिकनि गेजेरजों फोरमायहरदों। बे बाथ्रानि गेजेरजों जों गावखौ जोङो दानानै लानो हायो, जोङो गावखौ जों फोसाबनो हायो। जोंनि जिबनाव, जोंनि नखरखौ लानानै जों गोजोनखौ लुबैनानै बयबो मानसिफ्रा खारख्रुबदों, बयबो मानसिफ्रा मावख्रुबदों। जाय देसा देसि खारख्रुबदों, मावख्रुबदों, गोसो होदों, सानखि हर जोङो गोसो होदों।
नाथाय जोङो दिनैसिम बेनि मोजां बिथाइखौ जों मोननो हायाखै। Why? मानो? जों मानो मोननो हायाखै? जोङो साबसिन खारब्लासो देरहासात जिबनखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जों गावखौ थिग खालामनांगोन। जों गावखौ थिग खालामनो नांगोन। नाथाय जोंनि गोसोआ आलाम्बाब्ला, जोंनि गोसोआ थिग नङाब्ला जोङो माब्लाबाबो देरहासात जानो हानाय नङा। दिनै सासे मानसिया सानफामानि तास गेलेयो, सानफामानि जुवा गेलेयो, सानफामानि खामानि गैया दामानि गैया गिदिंबायो, बेबो बेनि थाखाय राइट। सासे मानसिनि थाखाय बे राइट। बेखौ जुदि गाज्रि नुनानै सोरबा सोंखारियोब्ला, बानजायोब्ला, बियो बेखौ गाज्रि मोनो। बेखौ बियो गाज्रि मोनो। बे मानो? जोंनाव गियान गैया। जों गावखौ थिग नङा। जोंनि कनसेप्टआ थिग नङा। जोंनि थांखिफ्रा थिग नङा। जों गावखौ थिग खालामनो हायाखै दाबो। बेनिखायनो जों बे अबस्थायाव मानसिफ्रा थायो। सोरबा बिसि फिसा गोनाङाबो बिसि फिसाफोरखौ बावगारनानै संसारनि रंजानायखौ मोजां मोननानै गावखौ दोनखोमा थाखोमा गोसो होखोमानानै सोरखौबा रं नाम्बार साजायनानै बियो बिसि फिसाफोरखौ बावगारनानै बियो थाखोमा रायज्लायनाय। बेबो बिनि थाखाय राइट। बेबो बिनि थाखाय मोजां खामानि। नाथाय बेखौ सोरबा नुयोब्ला, सोरबा नुनानै सोंखारियोब्ला, बे बिनि थाखाय दाय। बे बिनि थाखाय गाज्रि। बेखौ बुङो। बे मानो? बेजों गावखौ थिग खालामनो हायिनि थाखाय। जोंनि कनसेप्टआ गोगोम नङा। जोंनि थांखिफ्रा थिग नङा। जों गावखौ दाबो थिग खालामनो हायाखै। बेनिखायनो जोङो गावखौ थिग खालामनो नांगोन। जोङो आगजुफोर बादिसो। जोङो इसोरनि नुनायाव, इसोरनि सोरजिनायाव जोङो आगजुफोर बादिसो। जोङो दै नाजावनोब्ला, दै नाजावग्राया आगजुआ गब्लं जानो मोननाय नङा। मोजां जानांगोन। जोङो दैखरनिफ्राय दै खावनानै जुदि लायोब्ला, जोङो दैहुजों दै लायोब्ला, जोंनि दैहुफ्रा गब्लं थायोब्ला, दैया नोंनि न'सिम सफैनाय नङा। बे लामायाव गबोजोबगोन। जोङो नाजावग्रा आगजु, जोंनि आगजुफ्रा गब्लं जायोब्ला, जोंनियावहाय हाजारखि इसोरनि गियानखौ जों फोरोङा मानो, हाजारखि मोजां बाथ्रा फोरोङा मानो, हानाय नङा लानो। बेनिखायनो जोङो गावखौ थिग खालामाब्ला, जोङो गावखौ इसोरनियाव आवथायाब्ला, जोङो जोंनि फोथायनायखौ गोग्गोम खालामाब्ला, जोङो देरहासात जिबन जों माब्लाबाबो मोननाय। जों ख्रिस्टियान जानानै सोलायनायखौ जों नुनाय नङा। बे रोखोम जोङो कार्जकलापाव खामानि मावनायफ्राव जों जुदि थायोब्ला, जोङो इसोरनि सिगाङाव दुसि जागोन आरो जोङो दायनिगिरिसो जागोन। बेनिखायनो जोङो ख्रिस्टनियाव सोरबा जुदि फैबायब्ला, बियो मोजाङाव बे फैबाय, बियो खाफाल गोनां। बेनिखायनो नोंनि मोजां दावहा नांनाय, जिउनि मोजां दावहा नांनायखौ नांनाय बादि नोङो नांदो बे संसारजों। नों मोजां खारनायखौ खारदो फार्स्ट पुरस्कारखौ मोननो थाखाय। मोजां गावखौ दैदेनाबा, गावखौ थिग खालामाब्ला, जोंनि न'खराव हाजारखि खाख्रुब, हाजारखि मावख्रुब, हाजारखि गोसो होआ मानो, बे फेलें जागोन। बे फेलें जागोन। बेनिखायनो जोङो देरहासात जिबन दानांगौब्ला, जों गावखौ थिग खालामाब्ला, जों मालाबाबो इसोरनिफ्राय
देरहानायनि मुकुटखौ जों मोननाय नङा। जों देरहानायनि मुकुटखौ मोननाय नङा। बेनिखायनो जोङो गावखौ थिग खालामब्लासो देरहासार जिबनखौ दानो हायोखाय जोङो मोजांसिन सुबुं जानानै साबसिन गियानि मानसि जानानै जोङो बै बुहुमाव जोङो थुलुंगानाय जिबन दानि जों थुलुंगानि बयखौबो जोंनि इसोरा जोंनो साबसिन गियानखौ होबाय। जोंनि इसोरा साबसिन मोजां देरहानायनि पुरस्कारखौ गोथांनि मालाखौ होनो थाखाय बे सिमान लाबाय। बेनिखायनो जों बयबो फोथायनायखौ आवथायनि खारनायखौ खारनि दावहा नांनायखौ जिउनि दावहा नांनायखौ दावहा नाङो। बेयाव होसोग्रा खारग्रा साफ्रोमबो मोजां बिथाइखौ मोनथारगोन, साफ्रोमनोबो होगोन। जों बयबो गावनि कनसेप्टखौ थिग खालामनि, गावनि थांखिखौ थिग खालामनि, न'खरखौ लानानै जिबनखौ लानानै जोङो आला खाला नंबां जाबाङाव गोसो होआलासेनो जोङो ख्रिस्ट'नि बादियै जों थाबाय। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोनथों।